ইলেকশ্যন জিকাটো খুব ভাল লগা কথা আৰু মই ধন্যবাদ দিছোঁ যে দৰঙাজুলিবাসী ৰাইজলৈ যে তেখেতসকলে প্ৰথমবাৰৰ কাৰণে বিজেপি দলক ইয়াত দৰঙাজুলি জিকালে। আৰু মই ধন্যবাদ দিছোঁ আমাৰ সৰ্বকালৰ সৰ্বশ্ৰেষ্ঠ মুখ্যমন্ত্ৰী আমাৰ ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া, লগতে আমাৰ ৰাজ্যিক সভাপতি দিলীপ শৰ্মা ডাঙৰীয়া, লগতে আমাৰ জিলা সভাপতি ভিক্টৰ দাস, মণ্ডল কমিটিৰ সভাপতি আৰু মণ্ডল কমিটিৰ আমাৰ কৰ্মকৰ্তাসকলক ধন্যবাদ দিছোঁ আৰু বিশেষকৈ মই ধন্যবাদ দিছোঁ দৰঙাজুলি সমষ্টিৰ ৰাইজলৈ। ছাৰ, আপুনি যাতে প্ৰাক্তন এমএলএ আৰু বৰ্তমানৰ এমএলএ হৰুৱাই আপুনি জয়লাভ কৰিছে, এই কেনে? মই হৰুৱা নাই, ৰাইজে আমাৰ প্ৰতি, আমাৰ দলৰ প্ৰতি, আমাৰ বিজেপি দলৰ প্ৰতি খুব এটা আস্থা আছিলে আৰু এই আস্থাটো আজিৰ দিনটোত তেখেতসকলে ৰিজাল্টত আনি দিলে। পৰৱৰ্তী সময়ত কেনেদৰে সমষ্টিটো আগবঢ়াই নিয়াত আপুনি কাম কৰিব? নাই, সমষ্টিটোতো মই তিনিবাৰ কাম কৰিয়ে আছোঁ, থ্ৰী টাইমছ, এইবাৰ ফ'ৰ টাইম, আৰু মোৰ কাৰণে নতুন নহয়। আৰু ৰাইজক লৈ পেলাই, আমাৰ দলৰ লগত, লগতে ৰাইজক লৈ পেলাই আমি দৰঙাজুলি অঞ্চলটো এতিয়াতো বহুত কাম চলি আছে। আমাৰ অসমৰ জনপ্ৰিয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত যিখিনি দৰঙাজুলি কাম চলি আছে, ইয়াকে দুগুণ আমি এতিয়া কাম কৰিবলৈ সক্ষম হ'ম। इलेक्सनाव जिथु देरहानो हाबाय दारांगाजुलिनिफ्राय, मा फोरमायगोन? जोबोद मोजां खोथा। गिबि खेबनि थाखाय दारांगाजुलियाव बिजेपि हान्जानि बिजाथि महरै आं देरहानो हादों दिनै, आरो बिनि थाखाय आङो दारांगाजुलिनि रायजोनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ हरदों। लोगोसे जोंनि आसामनि जनप्रिय मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय जासिहरदों। लोगोसे प्रदेश बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथांखौबो गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ हरदों। लोगोसे जोंना जिल्लानि आफादगिरि भिक्टर दास बिथां, लोगोसे जिल्लानि गासै जोंनि बिजेपि हान्जानि मावथि बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय हरदों। लोगोसे मण्डल कमिटिनि आफादगिरिजों लोगोसे जोंनि बिजेपि हान्जानि दारांगाजुलिनि दैदेनगिरिफोरखौ आंनि अननाय मोजां मोननायजों लोगोसे दारांगाजुलिनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननाय साबायखर बावहरदों। सार, जिहेथु एक्स एमएलए सासे दङ, एमएलए सासे दङ, बिथांमोनखौ नोंथाङा फेजेननो हाबाय, मा बुङो बेनि सायाव रायजो? आंहाथ' बाव जेबो आं कमेन्ट होनो लुगैया, खिन्थु रायजोआनो बिजेपि हान्जाखौ जिबादि लेंहर लेंहर फैनानै सापर्ट होफैदोंमोन, बिनि थाखाय आं रायजो राजाफोरखौ गिबियावनो गोजोननाय बावहरो। रायजो राजाफोरनि थाखाय मा खामानि मावनो सानो? रायजो राजानि थाखाय आं गोदान नङा, आं जाहैबाय खनथाम, एबारजों खनब्रै, दा रायजो राजाफोरजों थाखायो। आंहा पार्सनेल होननाय निजा आंहा जेबो गैया, रायजोआनो आंनि न'। बेसेबांसो भटआव देरहानो हाखो? आङो 3000निबो बांसिन भटआव देरहादों। नैथियावसो जागोन? नैथिखौ आं दा हिसाब लायाखै, आंनिखौल' हिसाब लादों।